फारिलाइखौ दैदेननाय मानगोनां आफादगिरि बर' ख्रिस्टियान बर्डनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारि लोगोसे गासै मावथि नोंथांमोन आरो दिनैनि बे फारिलाइयावहाय गुबुन गुबुन डिनोमिनेसननिफ्राय फैनो हानाय गासै दैदेनगिरि नोंथांमोन दिनैनि बे फारिलाइयावहाय इसोरनि गाहाम बाथ्रा बुंनो लागै लिंना लाबोजानाय गाहाय आलासि बिथां गिबि गिबियावनो आं नोंथांमोन बयनिसिम आंनि गोसो गोरबोनि मोजां मोननाय आरो गाहाम मोनजानायखौ बावहरग्रोबाय आरो नैबे हिस्ट्रि अफ द बर' बाइबेल दिनै बे लेखाखौ आनुष्ठानिक भाबै बेखेवना होनाय जाबाय बे मोनसे जारिमिनारि मोनसे लेखा बर' बाप्टिस्ट बर' ख्रिस्टियान बर्डआ बेखौ सुजुदों आरो बिनि थाखाय मोनसे साब कमिटि बिथांमोना बानायना होदोंमोन आरो दिनै बे साब कमिटिया बे लेखाखौ सुजुनानै जोंनो होबाय जानो हागौ जोङो बर' ख्रिस्टियानफ्रा जों बाइबेलखौ फरायो बर' बाइबेलखौ हयथ' जों गोबाङानो इनक्लुडिं मी जों मिथिया बे बर' बाइबेलाहाय बोरैहाय फैनाय सोर लिरनाय मा समाव जागायजेननाय जों आं सानो प्रायानो मिथिया आरो माने जाय इसोरनि फिसा बिथांमोना बे बर' बाइबेलखौ दिहुनबाय दिनै हयथ' बिथांमोना जोंनि गेजेराव गैलिया बिथांमोनखौबो गोसोखांदों बिथांमोना जुदि गावनि मेलेमखौ बाहायनानै गावखौनो बे बर' बाइबेल लिरनायाव मावसोमामोनब्ला हयथ' दिनै जोङो बे बर' बाइबेलखौ फरायनो मोननाय नङामोन नाथाय बिथांमोना सोर बोरैहाय लिरजेननाय बोरैहाय जागायजेननाय जोंहा बेखौ मिथिनायाबो दरखार दं आरो माने मिथिनाया दरखार दं खारन जि बाइबेलखौ जों फरायो बे लिरग्राफोरखौ जों जुदि मिथियाब्ला बेथ' एसे गोरोन्थि जागोन आरो माने दा बेखायनो जोंनि बर' ख्रिस्टियान बर्डआ बे इनिसियेटिभखौ लादों आरो आं सानो बे लेखानि जुगेदि बर' बाइबेलखौ सोर सोर लिरजेनदोंमोन बे बाथ्राफोरखौ बे लेखायाव मोनगोन आरो बे लेखायाव मोनगोन नङा होमबा मोनगोन दा सोर सोर लिरजेननाय मा समाव लिरनाय बे बाथ्राफोरखौ जों बाहाय मोनगोन आरो जि बर' बाइबेल दिनै बे बर' बाइबेलानो जोंनि बर' ख्रिस्टियानफोरखौ आं सानैखौ खौसे खालामना लाखिनो हादों आरो दा बिनि गुदि जों मिथिनाया निस्सय प्रयजन दं आरो दहाय बुंबाय माबा मोनसे लेखा लिरनायाव गोबां बोसोर नांगोन 40 बोसोर खम नङा आरो आं दाख्लैनिफ्राय जेब्ला आंनो दायित्व हरबाय आं गुगोलाव सार्च खालामदोंमोन प्रथम बर' मार्क राजन 1906 सनाव पाब्लिश जादों बेनिफ्राय गोलाव बोसोर प्राय 7 जुग 7 डेकेड्सनि उनाव गोथार बाइबेल 1918 सनाव गोथार बाइबेलाव ओंखारदों आरो माने दा बे गोलाव समाव सोर सोरा लिरदोंमोन जोंनाव जेबो गैया दा नैबे लेखानि जुगेदि जों मिथिगोन दा बेखायनो बे एकदम जारिमिनारि बे लेखा जागोन आरो माने जोंनि बर' ख्रिस्टियानफोरनि थाखायल' नङा बर' लिटारेचारावबो खारन बै समाव बर' भाषायाव लिरनाय बर' लिटारेचारखौ गोहोम खोख्लैनाय बिथां लिरगिरिमोना नाथाय बिथांमोननि सोमोन्दै जों जेबो मिथिया बिथांमोननि अबदाननि सोमोन्दै जेबो मिथिया नैबे लेखानि जुगेदि जों मिथिगोन आरो माने बिथांमोना जे बर' भाषायावबो जे गिदिर अबदान बे होदों बे बाइबेला जों बेखौ बे लेखानि जुगेदि जों मोननो हागोन आरो माने गतिके इसोरा बाख्नाय जाथों बेबायदि लेखा जों मोनगोन आरो बिनि सोमोन्दै जों गोबां बाथ्राखौ मिथिगोन मानो होनब्ला बिथांमोना जोंनि गेजेराव गैलिया
आरो जानो हागौमोन बे समाव बे लेखा लिरनाय समाव हयथ' जोंनि बर'ल' नङामोनदां कि जोंनि बर' भाषासो लिरनाया हयथ' जोंनि मिशनारि साहाबफ्राबो बर' भाषा सोलोंनानै बे बर' बाइबेल लिरनायाव निश्चय गोबां बिथांमोना जोंखौ हेल्प खालामदों आरो माने बर' भाषा लिरनायाव बे मिशनारिफोर आरो बर' लिरगिरिफोर बिथांमोना लिरनानै दिहुननाय बे बर' गोथार बाइबेल जों फरायनो मोन्दों बे लेखानि जुगेदि जोङो गोबां खोथाफोर मिथिगोन आरो बिसेसकरि बे लेखाखौ आं सान्दों जोंनि जायफोरा एकाडेमिसियान जायफोरा रिसार्च स्कलार बिथांमोननि थाखाय बिराद खामानियाव फैगोन आरो माने बर' बाइबेलनि सोमोन्दै जायफोरा रिसार्च खालामो बिथांमोननि थाखाय गोबां खामानियाव फैगोन आं आसा खालामगोन नोंथांमोना इतिमध्य जोंनो बुंखाबाय प्राय 100 खान बे लेखाया बुक जाखाबाय बाराथ' गैलिया बिदिबा बारा बहनबावनांगोन माथो बिदिबा आरोथ' बहनबावनांगोन ना गोबां मानसि दङ ना बाहायथ' बयबो लायोबाथ' मोननाय नङा आरो आंथ' खावलायगोन आरो माने बयबो लानांगौ आरो जों बिसिबिखौ खावलायगोन माने थोजासेम पाब्लिश खालामनांगौ आरो उनाव आरो बहनबावदो जाहाथे बयबो मोनो बयबो बर' बाइबेलखौ सोर लिरजेननाय बोरैहाय फैनाय बे बाथ्राफोरखौ जाहाथे बयबो मिथियो आरो माने आरो मिथिनाया गोनांथिथार जोबनायाव बेबायदि मोजां मोनसे जारिमिनारि लेखा आंखौ बेखेवनो होनायनि थाखाय आङो बर' ख्रिस्टियान बर्डनि आफादगिरिजों लोगोसे गासै दैदेनगिरि बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनाय बावहरनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ फोजोबबाय आरो नैबे लेखाखौ एकदम फर्मेलि बेखेवना होबाय होननानै फोसावनाय जाबाय गोजोनथोंसै